हेलो लोगोफोर स नोंथांमोननि सेराव दिनै फिन बिदि गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोरनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना मिथिगौ ना मासे जिब दं जायनि गोन्नाखौ दानस'खांनायनि उनावबो बेयो माने सप्ता थांनानै थानो हायो आरो जोंनि बुहुमाव बेबायदिबो जायगा दं जेराव जिन्स पेन्टखौनो गाननो मोनबावा, जिन्स पेन्ट गाननायावबो रेस्ट्रिक्शन। स' बेबायदिनो गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोरनि सोमोन्दै दिनै भिडिअ नोंथांमोना मिथिनानै मोनलायगोन। स' आं भिडिअखौ जागायनायनि सिगां बेखौनो बुंनो सानो जायफोरा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामालासिनो जेनेबा बे भिडिअखौ नायगासिनो बिथांमोना प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। नोंथांमोननि सेराव आं दैलि बिदिनो गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोरनि सायाव भिडिअ लानानै फैबाय थायो। स' बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। फैक्ट नाम्बार 7 नोंथांमोना बे सावगारिनि बायदि जिबौफोरखौनो नुखाबाय जानांगौ बा बांसिनानो नुबाय जानांगौ डिस्कभारि चेनेलफोरावबो। स' बेनि मिन्थिनो गोनां मोनसे फेक्ट नंगुबै खोथाया जाहैबाय बे जिबौनि बे खर' मोननैया आदार जानाय समाव गावजों गाव नांज्लायलायो। बे खोथाया नंगौखि आदारखौ जाखांनायनि उनाव बिसोरना बे मोदोमा मोनसेयानो, नाथाय बे जानाय टाइमाव बे खर' मोननैया आं जागोन होननानै गावजों गाव नांज्लायलायो। वाव। फेक्ट नाम्बार 6 नोंथांमोना मिन्थिगौ ना नर्थ करिया हादोराव मोनसे प्लेजार स्क्वाड थायो, माने बिदि प्लेजार होग्रा भिआइपि सुबुंफोरनो माने गिदिर अफिसारफोरनो प्लेजार होग्रा बिदि सिख्लाफोरनि मोनसे ग्रुप बेसोर लाखिनानै दोनखायो, माने जि गोसो बिसोर बेखौनो खालामो बे सिख्लाफोरजों। आरो बेहाय नोंथांमोना गाव गोसो बायदि जइन जानो हाया, नोंथांमोनखौ जबरदस्ति लानानै थाङो। 13 बोसोर बैसो स्कुलाव फरायबाय थानाय सिख्लाफोरखौबो लांनानै बे हान्जायाव जइन खालामहोयो, माने बे हान्जायाव सोनानै होयो। आरो बिसोरनि खामानिया बेनो कि गिदिर अफिसारफोरखौ प्लेजार होनाय, प्लेजार माने नोंथांमोना मिन्थिनो हाखाबाय जानांगौ रंजाहोनाय, एन्टारटेन खालामनाय। माबायदि हादर बे लोगोफोर नर्थ करियाया। फेक्ट नाम्बार 5 नोंथांमोना मिथिगौ ना बुहुमनि बयनिख्रुइबो गोलावसिन वर्डआ जाबाय, माने बे वर्डआव गासै 1,89,819टा लेटार दं। नोंथांमोना थिगखौनो खोनादों, 1,89,819। आरो बे वर्ड्सखौ दा जेनेबा जों बेहाय फरायनो गोनांब्ला बेनिखायनो बे वर्ड्सखौथ' आं नोंथांमोना खिन्थानो हाया, लिरनाबो होनो हाया। 1,89,819 वर्ड्सखौ आरो फरायनोबो हाया। बेखौ फरायजोबनो गोनांब्ला 3 घन्टा सम नांगोन लोगोफोर, 3 घन्टा बिदि होनै 3 घन्टा। आरो बे मोनसे सेन्टेन्सबो नंबावा, जास्ट मोनसे वर्ड 1,89,819 वर्ड। गोमोथाव ना लोगोफोर। फेक्ट नाम्बार 4 आरो नर्थ करियानिनो मोनसे फेक्ट नंगुबै खोथा नोंथांमोननो खिन्थानो थांगासिनो। बे हादराव जेबो धोरोमखौ मानिया आरो रावखौबो मानिनोबो होआ। दा नोंथांमोना बेहाय जोनोम मोनोब्ला नोंथांमोनखौबो जेबो धोरोम फालिनो होआ। आरो बिब्दिनो खायसे ख्रिस्टियान धोरोमखौ माने फालिनो नागिरदोंमोन आरो बिदि फालिनो नागिरनाय सुबुंफोरखौ बिदिबो केस मोननाय जादों, डाइरेक्ट गावथारखादों अन द स्पट। आरो खायसेखौ जेलाव जोबनानै दोनहैदों थैजासिमहालागै। आरो जायनाव बिदि धोरोम बिजाब बाइबेल, गिता, कुरान बिदिखौ मोनो बिसोरखौ दायनिगिरि होननानै डाइरेक्ट गावथारो, नङाब्लाबो जेलाव सोनानै दोनहैयो। माबायदि हादर बे नर्थ करियाया लोगोफोर, थारैनो गोमोथाव। फेक्ट नाम्बार 3 स' लोगोफोर बेखौ नाय, बे जोंना बे जाबाय जोंना क'क्रोच। स' बेनि गोदोनाखौ दानस'योब्लाबो बियो सप्तायालागै थांनानै थानो हायो। बे थैनायनि बे माने गोदोनाखौ दानस'योब्लाबो बे थैयानो। बे थैनायनि रिजोना जाबाय बे उखैनानैसो थैयो, गोदोनाया गैला नालाय, खुगा गैला, बे माजों जानो, बे उखैनासो थैलाङो। नाथाय बे गोदोनायाल' जनानै थायोब्ला बेखौ फुरायै बुथारजोबा, जेनेबा गोदोनाखौल' दानस'नानै होयोब्ला बे क'क्रोचआ थैया, थांनानै थाबाय थायो। नोंथांमोना बे खोथानि सोमोन्दै मिन्थिगौमोन ना? मिन्थियाब्ला प्लिज भिडिअखौ खेबसे लाइक खालामनानै गालांदो। फेक्ट नाम्बार 2 नोंथांमोना मिन्थिगौना जोंनि बुहुमाव माने बांसिन सुबुंफोरा मा दानाव बांसिनै जोनोम जायो? स' बुहुमनि मोनसे नायबिजिरनायाव मोननाय जादों जोंनि बुहुमाव बांसिनै सुबुंफोरा आगष्ट दानाव जोनोम जायो। फेक्ट नाम्बार 1 स' लोगोफोर नर्थ करियानिनो खायसे मिन्थिनो गोनां खोथाफोर हाबनानै दंबावो। बे हादराव मिन्थिनो गोनां खोथाया जोबनानै थाङा, ओरैबायदि माबायदि हादर बे, माने जों बेहाय जोनोम मोनाखै, जों जोबोद माने लाकि बुंना लानो हागोन नोंथांमोना जि भारत हादराव जोनोम मोन्दों। आं बेखौ मानि थाखाय बुंदों नोंथांमोना मिन्थिगासिनो। बे नर्थ करियायाव जिन्स लंपेन्टबो गाननो मोना, सेंग्रायाबो मोना सिख्लायाबो मोना। आरो बेनि रिजोना जाहैबाय किम जंआ बे जिन्सखौ मोजां मोना आरो बिथांनि बादिब्ला जुदि जिन्सखौ गानो अब्ला बे सोनाब हादरफोरनिफ्राय फैयो नालाय बेखौ बे मोजां मोना आरो रावखौबो गाननोबो होआ। बेनिखायनो रावबो गाननो मोना, सोरबा गाननानै हमजायोब्ला बेखौबो जेलाव, ओरैबायदि माने बिसोरनि आयना। आरो नोंथांमोना मिथिगौ नर्थ करियायाव गावनि गोसो बायदि हेयार स्टाइलबो लानो मोना। बिसोरो बे गावसोरनि हादराव मोन 15
आरो हिनजावफोरनि थाखाय मोन 15 आरो हौवाफोरनि थाखाय मोन 18 बिदि हेयार स्टाइल माने मेनसन खालामनानै होखादों बे 18 नि गेजेराव नोंथांमोना सायख'नानै हेयार स्टाइलखौ लानांगोन नङाब्ला बेहायबो नोंथांमोना मिथिखाबाय दा आं मा बुंनाय बेहायबो नोंथांमोना हमजागोन आयेननि बेरेखा होननानै बेनिखायनो जोंनि हादरा लोगोफोर गुबुननिख्रुइ साबसिन माने बयनिख्रुइबो साबसिन नङाब्लाबो गुबुननिख्रुइ साबसिनबाव नोंथांमोना लाकी बा आं लाकी कि जों भारत हादराव जोनोम मोनदों जोंनि सरकार सायख'नायाबो जोंनि आखायावनो थाबावो जों गाज्रि मोनोब्ला बेखौबो खोख्लैनो हायो आरो मोजांखौ जों दैखांनो हायो स' बेबायदि हादर मोनदों मोजांसो स' जोंना बिदि नर्थ करियाल' नङा बिदि बुहुमाव गोबां हादरफोर दंबावो जेराव नोंथांमोना गावनि गोसो बायदियैनो थांनानै थानो हाया स' नोंथांमोना बेफोरखौ आंनि सिगांनि भिडिअफोराव नुनो मोनगोन दिनै आं नर्थ करियानखौल'सो खिन्थाबाय नोंथांमोननो स' बेबायदिनो गोमोथाव इन्टारेस्टिं सोमोनांथाव फेक्सफोरनि सायाव भिडिअ नायबाय थानोब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो दिनै बेखिनिखौनो बुंनानै भिडिअखौ फोजोबनोसै गाबोन फिन नोंथांमोननि सेराव फिन बिदि इन्टारेस्टिं सोमोनांथाव गोमोनांथाव खोथाफोरनि सायाव भिडिअ लानानै फैलायगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जय बर' हारिनि